हामबाय जों त्रिपुरा प्रेस मिट खायगा दिनै त्रिपुरा खरसा बारफोनो माने बिजिबि थायानो फेबा जों दिनै बादो गतंखा प्रेस मिट खेने नेते इसा तामनि बागै हिंगांके दिनै त्रिपुरा मथानि लिडार खरसा खरले खरताम खरबुरै ओमते कमा लिडार ने बुंति खाय दिनै त्रिपुरा मथानि बर' रक याखारि बिजिबि जयनिं खायगाने दिनै पासदो बुता जयनिं खायगाफो आबागै आंहासो कक सालिया दिनै जे बरक दिनै बुमुं कायजाक आरो लिसोर जाक बरने बुमा बुफा बोस्लाने बुमुं रुइ दिनै नाय त्रिपुरा मथानि लिडार ने बुमुं और आने बसगाव तीनजना दङ 1 2 3 जना बरने बुमुं ति जयनिं खायगा हने दिनै त्रिपुरा मथार दिनै एलिगेशन खायगा बिजिबि रो एलिगेशन खायगा त्रिपुरा मथार बिजिबि हाबना किन्तु आं फुंनि सिमि ताउ दरति दङ किन्तु दिनै बर आनो या बुबाकना याखारि बर थांया अक बर सावै दिनै बुबाकन लगे बर दंगो बनबागे आं ताबो कुबां कक सालिया बरनो बसकानो बरनो साइखनारनाय जे थांगो दिनै कुबै कुबै बर बिजि थांगो थांया बरनो सासते आं कोन कक सालिया हेते ता बरनो कक सानबो जरा याफार ओंखे ताबो करबो पार्टी सरिबो नेरावनि मंतै बीजेपी रोने प्रोग्राम जॉइनिंग नाव हे खनामाने आबोले पुसुजरातै गबै किसा साइखना रे ताखो भोट आनी बुमं खगेन्द्र आं महाराष्ट्र हामजागै आं ताबो फोनो बिनि सामखाय तंगो आनी बुमंनो बरो हाय रगै बरो गाना थांगै छरग जॉइनिंग रे जागिं सागो बकि तो हुटा मिसा आं जेसो फोनो आं जेसा हामफोनो थैफोनो आं महाराष्ट्र याकारिया बीजेपी रो हुटा गुजब खायो बो हुटा बरो पॉलिसी खायो बरो मांगना से बरोनि बीजेपी रो जे इंग खैनाय बरो आनी बुमंनो फागै हाय बरो जॉइनिंग हिंगे सागो बरो साना यो बो मिच्छा ते बाडी बकुनो बरो लुबनि बागै बरो सामन खायो किन्तु आं ताबक फोना जेसम फोना महाराष्ट्र आं याकारिया महाराज जेदे तंग आं सरना आं तो त्रिपुरा मथानि बागै आं सामन खाय तंगो आं कोनो ब्रनि बागै याकारिया जिनि परिबार मामा बाबा थांफुना आंलाय ब्रो समर्थन थामुनो पुनरतननि सयबुता हिंगे सा ब्रो थांफुना आंलाय आं थांथों थाया तो आंलाय आं ब्रनो साजाया आनि लिसरुदि जुएन्द्र जनाय उमरदि आं तो साया सुबाय आं जे समफुना आं यामबो थाया आं सुबो साया आं आनि आं जे जागा दं माने जागानो दं आं मथा बा बीजेपी के बीजेपी आं बीजेपी तो करै आं सीपीएम बो करै मथा बो करै हिंगे सामाया आं मथाना मथा खायतना बेलेग से हाय हैक खायै सुबना ब्रा हैकर सिस्टम सुबा थाङै ब्रा गुजब सारो मानसे उल्टा हाय बाबा बिनोदानि बुमंग माने ब्रा बुं फागै हाय रनो सेरका माने जोंता बति हाय रकरै जिनि जे जों जे माने मटा जों मथानो खायतंग तफनो जों बति हायद्रा थांया जों नर हामबाय मोनां सानामो संगो नर नुखना गुबु गुबै तामो गथना जों त्रिपुरा प्रेसनि खायजागा तिन त्रिपुरा मथानि लिडार रो करबुकनि सिमिया पादेशनि बिजि सिमिया जत तिनि करबुक करसे लिडार्स रो केफोनो बुबागारनो कारि थांया बरक बिजिबि जयनिं खायने खाया बरक बोरा बोगा लगे थियासाना तंनाय अकक्सि गां कबकनाय तिनि पादेशनि चेयरमैन तंगो बबा फेसनि कक्साते हामबाय नो ससियेल मीडिया ना हिंकाय जों दिनै किसा खाना माने बीजेपी नि जॉइनिंग खायजानायखौ एरगो बीजेपी प्रोग्राम कायसा दङ एरगो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर विकास देबरमा फायनाय उरगो हस्टेल केजीबीबी हस्टेल पार्टी सरे सुरगो इनॉग्रेशन खायफैनाय बोसोर साथे साथे गो त्रिपुरा मथानि जॉइनिंग खायनाय माने ओबो टोटली फेक एंकांकाय खुद तंगो ब्रो yang tongo त्रिपुरा मथाना आगेबो तंगो तो प्रेजेंट बो तंगो इंकाय ब्रोनो हाय मांगना खायगै बुमंग रुगैनाय तो बीजेपी राव जॉइनिंग खायका या त्रिपुरा मथा ब्रक जॉइनिंग खायका इंगाय सबो सामने बो टोटली टाटाल बो फेक काय जों आगेबो तंगो जों महाराष्ट्र सारा जों कोनो जों लिडार नुया जों जिनि महाराष्ट्र थानचा तो तंनाय जों कोनो पार्टी सरे दिसिगो कोनो या तुम्हारे त्रिपुरा मथा बाया कोनो बायनान कोनो सम्भव से करे त्रिपुरा मथा एरगो एकाय चबनो
इसोरनो सागैनो आनै गावनो जेनो मथाका इकाय आनै सिनि मुं इकाय पार्टीसरि बिसिने सिलेक्टेड चेयरमैन इकाय तब कक सानाय yang baskang सिलेक्टेड मेंबर आंके सानाम सोगो माइसे जरा इरनी जे पार्टीसरि नि बीजेपी राव एमन फेक एमन के ब्रुनो खैरानि खायखा जेसिनि तिप्रा मथा तंनाय रंनो सोनो फानो निजे साका जे तिप्रा मथागत याकागै तिदिनो बीजेपी को जयन रनाय साका अमनि तक प्रमाण दुर्गा दूत पानी का पानी ताबुनो फुनुखा सिनि लगे तुंगो 3 जना ब्रो 3 जना नि बुं सुगिसा सिनि पारानि चन्द्रंस पारानि बो तुंगो बलेन्द्र हिंगे बो बताबो मांसो फाइतंगो बिनि मंगे 3 बुटार बीजेपी को जयन खायखा एकदम फेक म सरासरि नाव नाय तुंगो सिनि जे मीडिया पर्सन बाव फुनि तुंनाय नावना जे जन साधारण नायनानि बागे अस्तन अनुरोध खायगो 3 जन अलरेडी सिनि लगे प्रेजेंट ताबो आसो तुंगो बाउंसे नायदि मथाया का ओइ बीजेपी को जयन खायखा मम फेमिली असो फेमिली सानाय ब्रो ताबुं सरासरि बावनि बुखुबाय खानाय माखना इरनि बीजेपी रो ब्राइजार फेक खायतुं जन साधारण खयरानि खायतुं इनके तारपरे बां साना नायनाय मियागे जे न्यूज को सारायखा जे बाव 350 फेमिली 350 फेमिली याकागे पार्टी सुरि गौसभानि बीजेपी को जयन रनाय तिनिना नुजा खानाय दुर्का दूर पानी का पानी मात्र 77 बुतार वो पूरा फेक बाय फेक गुड जॉब जे बावनी जे पार्टीनि जे लीडर तुंगायरा बावनी बुंसिगे बावनो जयन खायरगो इनके कोनक सिनि तिब्रा मथानि कायसा याका मुंसे क्रै सीपीएम नि याका मुंसे क्रै जरा कोएक जन माखना जरा पटनि लुप रांनि लुप तुंगायरा लीडर पर्सन निजनि सामनि निजनि पटनि लुपनि बागै थांनाय ब्रो बुंनो तुंखना किन्तु जों माहायासिनि जाता महाराजानि जे जों सैनो तुंनायरा सच्चाई ईमानदारी सामन खायतंगो आबार खायनो थांनाय अमनानि कक असनो पाइकास त प्रमाण नुइ तुंगो जे 3 जनानि बुंनो ब्राइके फेक के खायतुं खाबाव 3 जना सिनि लगे आइ मर्निं हुइते तुंनिसे अमन से ताबुनाय दे बावनि लगे थांजयन जाय सायतुंगो अमन जतो लुकरावनो नायतुंनाय सत्ति सुबनि मिथ्या सुबनि हामबाय सिनि त तपन सारि र क एकता नारनाय हामबाय मनो लास्ट मकर सानामु संगो जतो तिनि तिप्रा सारनो तिनि पब्लिक रो जतो साइमन जे तिनि बुबाग नगयो जों जतो तंगो थियासन तंग थानाय तामनि बाय हांके बिजबा जेसेबो प्रचार खायदे हायति म तिनि ताबक पारिसनि सिलेक्टेड मेंबर साका 350 फेमिली सिपु इनके 3 बस फाका 77 बुटार अब पूरा फेक थी अलरेडी बरनि बुइसे 10टा 5टा बुटार सामजाक नकलता जतनो इनका तो तामनो बिजिल जुमला पास खायो ओ जयनिबो जुमला पास खायो अब आंखो कबक सालिया नर बुसकांगा जतनो तिनि थान्दाके बबां लगे तंदे इनका कबकनाय पाइथान मन कबक बिनि अलरेडी जतनो ना हामबाय आसे नोंथां नर खाक बलखे चिन लगियो लगिरिदि बुबाग्राना पुइता खायदि कारण बुबाग्रानि लगियो जों तंगे चिन दखम थांजांनाय जों जतनो मन कबकनाय बुबाग्रा के तंगरा दे अलरेडी बिनि टोटली फैमिली तमाने मेंबर तमासे 4 बुटार एका बनोचे बाइके गुजब सारोका 10 बुटार हिंगे सागैनाय एका बीजेपी रो एका गै गुजब सारोगो एकारो पार्टी सरी बीसीग तिप्रा मथा न कमजोर खाने जीवन तिप्रा मथा कमजोर सी ओमैया मन फाजे फारिया एका बाइके केलाई 4टा बुटार तमाने बाइके 10 बुटार हिंगे साकाबा बुना एका बो टोटली फेक और जगह सबा तंगता लिस्ट तंगनाय लिस्ट तंगनाय का पुनरतन हिनाय बिनि परिवार तंगो खगेन्द्र तंगो बो इनका बिनोदा हिनाय बो तंगो बिनि साला तंगो टोटली ब्रो 4 बुटार 6 बुटार हाइसे बाइके 10 बुटार हिंगे बुनो बीजेपी संग बाइके गुजब सरका बुनो आं किसा जतन सानाम सुजागन रबो किसा नायगे चिंता खायगे नायनाय दि बाइते हाय बीजेपी नि जरा गुजब सराय बिसोरनो हामबाय तिनि ताबुक तिनि मेन पार्टीसनि तिप्रा मथा फाउंडर तिनि दारना पाइथाने कक साविनो प्रेसिडेन्ट खरना बैंक ककनाय बेलायनो हामबाय मीडिया पर्सन रंनो इरगो जों तमानि मीडिया बासखां गमफाय काहिबा तिनि 43 करबुक सब डिविजन रे खबजा पार्टी सरी पंचायत बिसिद्रगो तिनि मिनिस्टर विकास देवर्मा फाइगे हिंगे खनागा तिनि तिप्रा मथानि जॉइनिंग ब्रक सागो बीजेपी का जॉइनिंग नावखा 350 फेमिली दीर्घ रना हिं खनागे ब्रक गुजब सारग माने सब सिंति खयै जों आंनिया हरनो खनागो आंलाय आनि मोबाइल माइना स्मार्टफोन बक्रै तमा बक्रै किन्तु आं आइद्रिन होइते मियान होइते तदন্ত खायने मा सोर थाय तं दाजदे सतदे मिथ्या हिंगे नायनै माने किन्तु थाङै संनै माने के बक्रै सकरैगा खोट किनि करबुक 7 डिविजननि वाइटिमनि प्रेसिडेन्ट गे फाइकना तपन देवरमा सिया सेक्रेटारि बो फाइगै
tozonto ani report na naifekina ang janor ka naifekin rokbo proman naifetin ang nugir ka tokbo khai nebe mani berkai ga naifegai giya masa tongo salakaibe motha horokai BJP ni bro thange pse pse ongjak ubrokai suptia ubte bro na tamahi rangni loop podni loop ubtija bro salakaiba ang bai diner bela le hori hori ratre bela le goro churi go wansa kokbai saja go so haki ge phai ge ubtija bro irena prakash bode si duk tongkha tong nai di ani baigina matok ani baskang tongo bini bufang kani kemoi bini to besala khut baskang phai media baskang phai sabai kina kintu bro thangja bufana ider khut sai tongja bini bufa thangjia bumani baigina thangjia kintu bufa mane ada thangja bini bro strong ni bumung rekha tarmane kaisa ne khislaigar kaisa de kai thangmangno ha hingir regai besugjar tarmane জনগণ নাইনাই নাকি স্নাম নাকি থানায়